हेल' लोगोफोर, नोंथांमोनजों बे समाव माखासे खोथाफोर शेयार खालामनो नागिरदों। दा बेयाव नोंथांमोना जोबजासिम नायलांबा नुनो मोननाय जागोन मा भिडिअ गोबाव खालामाजासे नायलांदिनि जे फार्स्टआव नुनो मोननाय जागोन आसामनि बिटिआरनि बायजोआव थानाय जेसेबांनाखि बर' गामिफोर दङ बेफोरखौ BKWSJ बा बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि सिङाव सोजोबनाय जागोन होनदों। मोनसेखौबो बाहाय गारलांनाय जानाय नङा होनदों। बेखायनो बिटिआरनि बायजोआव थानाय मोनफ्रोमबो गामिनि सुबुंफोरा बे बाथ्राखौ खोनासंनानै लानाया मोजां जागोन। दा बे बाथ्राखौ बुंदों दिपेन बर' बिथां एबसुनि आफादगिरि बिथाङा। नोंथांमोननो स्क्रिनशट लाबोनानै होनाय जादों। बेयाव नोंथांमोना नायनो हानाय जागोन। बिथांमोना गावसिनि अफिसियेलि फेसबुक पेजाव बिथांमोना फोसावनानै होदों। दा बेनिफ्राय नुगोन नोंथांमोना नाम्बार 2आव जे आगुनि BPF दोलोनि BTCनि बारग' MCLA बे लबेन बसुमतारी बिथाङा UPPL राजखान्थियारि हानजायाव अफिसियेलि दिनै जयेन जाबाय होनदों। आरो बेखौबो नोंथांमोननो स्क्रिनशट खालामनानै होनाय जादों बिथांमोननि जयनिं सेरेमनियाव जिहेतु बिथाङा जयनिं जाबाय। दा बेनिफ्राय नुगोन नाम्बार 3आव जे हारियानानि थागिरि निकिता तमारखौ खास्रि बिस्रि गावथारनाय दायनिगिरियाव सानै पुलिसा खाबाय होनदों आरो बिसोरखौ तसेफ आरो रेहान होनना मिथिनाय जादों। मख'जाथावदि थांनाय मंगलबाराव निकितानि फरिदाबादनि कलेज लांगोनायाव साननि समावनो गुलि गावनाय जादोंमोन। बेखौ साफ्रोमबो नुखाबाय जानो हागौ, भिडिअ भाइरेल जाखादों। दा बिथाङा 21 बोसोरनिल'मोन आरो बिथांनि लोगोनि बादिब्ला बिथाङा जायगायावनो जिउ गोमायाखैमोन। बिथांखौ हस्पिटालसिम लांनाय समाव देहा फाहामसालियावसो बिथाङा जिउ गोमाहैदों। दा न'खरनि सुबुंजों लोगोसे हादरनि गासैबो रायजो राजाफोरानो बिथांनि थार बिजिरनाय नांगौनि थाखाय दाबि खालामनाया सोलिगासिनो दङ आरो बेखौ जोंबो दाबि खालामनो नांगोन। मानो होनबा दिनै बिथांनाव गाबोन जोंनियाव बेबायदि जाथाया जाया नङा जानो हागौ आरो बियो जोंनि सुबुंखान्थिनि बेरेखा। बेखायनो जों साफ्रोमबो बिनि थाखाय राव होनो नांगोन। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 4आव आसामनि मिज'राम सीमा ओनसोलाव दुंहाव थासारि सोमजिनानै दंगासिनो दङ होनदों। बे जोंनि थाखाय दुखुनांथाव। अदेबानि आसामनि 2 किल'मिटारफ्राम हा खोन्दोखौ दखल खालामनानै दङ होनदों मिज'रामा। नाथाय मानि थाखाय बेबायदि जादों आरो सोरनि बिथोन दङ बेखौ दासिम सावरायनायनि गेजेरजों मोनथ'नो हायाखै होनदों। दा बेखौ संदांगासिनो दं होननानै खौराङाव नुनो मोननाय जादों। दा बेनिफ्राय नुगोन नाम्बार 5 लास्टआव क'क्राझार जिल्लानि साखाथि धुबुरी जिल्लानि सिङाव थानाय बारसि मुंनि मोनसे गामि दङ। दा बे गामिनि सुबुंफोरा बिटिआरआव हाबफानो थाखाय बिथांमोना दाबि खालामदों होनदों। मानो होनबा धुबुरी जिल्लायाव बिथांमोनहा गावसोरल' बर' गामि आरो बियो क'क्राझारनि नसुंसेथार। दा बे हिसाबैनो बिथांमोनहा गोबां जेंनायाव दङ होनदों आरो बिथांमोनहा गुबुनारिफोरनि गेजेराव जिहेतु दङ बिथांमोना रैखाथि गैथारा होनदों। बिथांमोननि रावाव नोंथांमोना खोनासंना लानो हानाय जागोन। मोनफ्रोमबोखौबो डिसक्रिपसनाव लिंक मोननाय जागोन। बेजों थांनानै खोनासंहैबानो जाबाय। दा गोबां समावनो बिथांमोना गोबां खैफोद आफोद मोगा मोगि जाबोनांबाय होनदों। गोबां समावनो गुबुनारिफोरनि बेंजानायनि थाखायनो गोबाङानो लाइ लथर बा मेगनाव मोदै खुगायाव खुदै लानो गोनां जानानै फैबाय होनदों। दा दुखुनि बाथ्रा। दा बेखायनो बे गामिखौ बिथांमोनहा गावसोरनि गामिखौ बिटिआरआव सोफानो थाखाय दाबि खालामनाया गोसारदों खौरां बिजोङाव। दा बेखायनो नोंथांमोननि सिगाङाव बेखौ शेयार खालामनाय जादों। नाथाय बांसिनानो नुवाखै जानो हागौ बेनि खौरांखौ। बेखायनो नोंथांमोननो बाहाय होनाय जादों। डिसक्रिपसनाव लिंक दं, बेयाव थांनानै नोंथांमोना नायनो हानाय जागोन। एसेनोसै, गोजोन्थों।